बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 12 डिसेम्बरनि बिसान। गिबियावनो बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। दानिया फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 12 डिसेम्बरनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय। बाक्सानि रैदोम बर'नि बे बाक्सानि सबिराम बर'नि पावार मंगार सन्जना बर्मननि बेबायदिनो दोन क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि रैसुमै मेथाइ मोगथां बसुमतारीनि गोसोनि हाबिला जलिसन मसाहारिनि नों अनजालिखौ चिरांनि चन्द्र बसुमतारीनि जुजाइ सम आरो अचिन्त बसुमतारीनि माइदांस्रि जारौआ सेबखांजादों। फिन बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। गोजोन्थों।